나나여 비코나 산성의 수봉 남खा여 나이는 수봉이 모장खौ 하사여 나여 비코나 마티 수봉 나 산수와 बुङो अराय मोजाङै सिगां बिजिरना नायो बेखौनो सानसुमै सुबुं होननानै बुंखायो जायनो सुबुंनि मोजांखौ हास्थायो नायो बेखौ मावथि सुबुं होनना शास्त्रआव बुङो आरो जायनो सुबुं समाजनो गियान फोस्रावो बेखौनो गियाननि पण्डित मिथिखा बुङो इसोरनि बाथ्रायानो जाथों समाजनि मोजां बाथ्रायानो जाथों गुननि गियाननि जाय बाथ्रा समाजनि सुबुंनो फोसावलांगोन बिथांमोनखौ मानो गियाननि पण्डित होननानै बुंगोन होननानै बुंदों जायनो सुबुं सिबियो अनो खोथा मानियो बेखौ माहि सुबुं होननानै सानखां हायो जायफोरा जों दिनै मानबखौ खालामनाय सुबुं दुखुथिया सुबुंफोरखौ जोङो नायनाय नङा होमबा बा सोरबा बेमार आजार नायनाय सोरबा बेमार आजाराव थानाय सुबुंखौ दुखुनिफ्राय बोखांनाय बे बाथ्राखौ बुंनो थांदो सुबुं सिबिनाया मोनसे गिदिर धोरोम सुबुङा सुबुंनि थाखायनो नङा होमबा